साला बाइकखौबो फानना लाबाय नालै सिख्लाफोराबो बाइक गैयिखाय रावबोआनो नागिरथारला हाबासो खालामनो सानबायमोन दा बिफा बोरायाबो राग जोंबाय दोङो बाइक फाननायनि खम राग जोंगोन नालै आंखौ दा हिनजाव नागिरबा बिफायाबो उम्रिसपुरि बेसा राग गोसाथार नालै र' थेवबाबो खनसे बिफाखौ दम होना नायनि आङो हायोना हाया मा बुङो बिफा बोराया साला बोरायानो हिनजावबो होआ आफा हिनजाव नांसिगौ मा होनदो हिनजाव नांसिगौ आंनो हिनजाव नांगौ मा खालामगोन हिनजावखौ नांगौ आंनो नांथारगौ दिनैनो हिनजाव नांगौ नोंनो हिनजाव नांगौ नोङो आंनि सायावनो जायै जायै साला इयाव जेबो खामानि दामानि मावनो रोङा साला थां काश्मीराव जोंनि बिटिसि सरकारा 500 सेंग्राफोरखौ काश्मीराव दावहा नांनो थाखाय हेंगारहरनो नागिरदों बेफोराव थांनानै मानो खामानि मावनो रोङाखै हा बेफोराव थांना खामानि मावदों साला हिनजाव नांगौ नै आंनो लागासिनो आंनो नांबावगौ आं लानो नागिरदों आं लाग्रोआबा नोङो मोना हिनजाव दा Aisyah, मा बेथाखौ हा मा बेथाखौ आं लाग्रोआबा नोङो मोना खोनासंला खोनासंला मिथिबाय साला सुवाद नों मिथिगौ जोंनि बर'फोरनि मेजरिटिया बेसेबां खम सानै हिनजाव लाब्लासो मेजरिटिया बारायगोन मिथिबाय साला बोरायनि हिनजाव नांबावगौ र' आइनि खोन्थानायनि आङो आयै माबायदि नांबावगौनो आयै चुप नै खारबो लानो हागोन हिनजावखौ लानो हागोन हिनजावखौथ' नोङो लाबाय नोङो मानो जाहोगोन हिनजावखौ खोन्थासै नोंथ' आंनि सायावसो जागासिनो दङ हा मादो फिसिगोन नों हिनजावखौ हा नोंनो आङो सारेनाबो फैसा होआ मिथिबाय हिनजाव लानायनि उनाव मिथिखा आरो इनि सिगां आं लाबोगोन मिथिबाय